रलाग्राफ्रानो बुंजोबनानै दङ नै रलानो जायगाखौ मोनलायखाया फट' लानो थाखाय नैबेहाय बेबायदि साजायनो हादों लाभ हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ'आवहाय बरायनानै लाबोनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो दंफैयो निजलागुरि निजरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पट बेहाय जोङो बेरायफैदों बेहाय मा रोखोमै डेक'रेसन खालामदों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय दायो गेटआ बेबायदिनो देग्लायनिया स्टाइला दस्रा साजायदों स्टाइला बेलेगलै देग्लायनियानो स्टाइला बेलेगनो बिराद मानसिफ्रानो फट' लालादों नैबेहाय बिराद मानसिफ्रानो फट' लादों नैबेहाय दायो जोङो फारियै गिदिंजोबनायसै लोगोफोर बिथिंहाय बेबायदि साजायना होदों नै आरो नै बेहाय माखासे गेलेग्राबो बानायना होदों फट' लानो थाखाय नैबेहाय बेबायदि साजायना होदों लाभ बेलासि जाबायना लोगोफोर बिराद मानसिफोर बेरायनो फैलाबाय बेहायलाय रलाग्राफ्रानो बुंजोबनानै दङ नै रलानो जायगाखौ मोनलायखाया दखान जानायावहाय बेरायनानै फैफिनबाय गेट फार्स्टआव फैफिनबाय जोङो नै बेराय जोब्बाय जोंबो दायो दसे थानानै थांनोसै लोगोफोर माखासे फट'फोर लाबाय फैनायनि नामावहाय बेलासि समाव बिराद समायना थानो मोजां नैबे दै सेरावहाय गुसु आराम सुदेमनो बारा भिडिअ लानो हायासै लोगोफोर थारमाने बे माखासे मिउजिक दामदोंना बेयो कपिराइट क्लेम फैयो बेनि थाखायनो आं बांद्राय भिडिअ खालामलाबायनो हायाखिसै माखासेखौ बानायबाय दायो आङो न'आव सफैबाय लोगोफोर मोनाबोबाय बेनिखायनो ब्लग भिडिअखौ बानायबोनो हायाखिसै न'आव फैनानैसो आङो बानायफैबाय बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर।